आङो नोंथांमोनजों लोगोसे बेखौनो आङो रायलायगोन मानसिनि सायाव इसोरनि थांखि सुजुनाय। इसोरा मानसिखौ दानानै बियो ओरैनो दोनाखै। जों बयखौबो लानानै इसोरा माबा मोनसे मावनो थाखाय बियो थांखि सुजुदों। नाथाय गोबां समावहायसो मानसिया इसोरनि जिनिखि सुजुनाय थांखि बे थांखिखौ जाफुंहोआ। माब्रै? गाव गावनि इच्छा बादि थांखि सुजुनानै गाव गावनि इच्छा बादि लुबैनायफोरखौ मावनानै गाव गावनि लुबैनाय बादि थाबायनानै इसोरनि जिनिखि नोंजों माबा मोनसे मावनो थांखि सुजुदों बियो जाफुङा। नाथाय इसोरा हले जों साफ्रोमखौबो लानानै बियो माबा मोनसे खालामनो इच्छा जादों। बिनिखायनो गियाननि सल'मना बेबादि बुंदों। बोसोन बिजाब 16:9 सिरियाव जोङो जेब्ला नायो अब्ला बेयावहाय बेबादि बुंनायखौ जोङो मोननो हायो। नोङो मावनो थाखाय खामानिफोर सुजुनो हागौ, नाथाय फोरबोआसो नोंनो मावनांगौफोरखौ दिन्थिगोन। दिन्थिग्राया सोर? इसोरासो। मानोना इसोरा नोंखौ लानानै माबा मोनसे खालामजानायखौ एबा खालामनो बियो हास्थायगासिनो दंखायो। नाथाय जों मानसियासो जोंनि हास्थायनाय बादि जोंनि इच्छा बादि खालामनायाव गोबां समावहाय सौदुरो, गोग्लायो आरो सोरहाबा गोग्लायनानै जिखांफिनो हायै जायो। गोबां लाइमोनफोर दङ जाय लाइमोनफ्रा गावनि इच्छा बादि थांखि सुजुनानै बियो मावनायनि जाउनाव जेब्ला गोग्लायहैबाय बे सिखांनो हायाखै। बेवहाय गियाननि सल'मना जोंनो खोन्थाबाय नोङो माबा मोनसे मावनो थाखाय थांखि सुजुदों जानो हागौ, नाथाय इसोरनि इच्छा बादि नङाब्ला बे थांखिया जाफुंनाय नङा। मानोना इसोरासो नोंखौ लानानै माबा मोनसे खालामनो इच्छा जादों। दा बे इच्छा जानायखौ मावफुंहोनांगौब्ला नोङो इसोरनियाव थानांगोन, इसोरनियाव नोङो फैनो नांगोन। अब्लासो इसोरा नोंखौ लानानै बे थांखिखौहाय जाफुंहोगोन। जोङो जना बिजाबनिफ्राय जोङो नायनि, जोङो जनाखौ बयबो मिथिगौ। जेब्ला जोङो जनानि 1 सिरिनिफ्राय जोङो नायो अब्ला जोङो बेयावहाय बेबायदि बुंनायखौ जोङो मोननो हायो। मा बुंदों? फोरबोनि बे खोथाया आमिथाइनि बिसाग्रा जनानियाव फैदों। फोरबोआ होनबाय, सिखां गेदेर नोगोर निलुबियाव थांनानै नोंसोरनि दुस्थु मावनायफोरनि खौराङा प्रभुनियाव सौफैबाय होननानै बि नोगोरनि जेंना गाज्रिफ्राव हैदो। बे समावहाय इसोरा जनाखौ मा बुंदों? जनाखौ बुंदों जाहैबाय, नै जना, थां नोङो बै निलुबि नोगोराव नोङो थांदो। मानोना बिसोरनि जिनिखि दुस्त खामानि मावनाय, बे दुस्त खामानि मावनाया आंनिसिम सौफैबाय। आङो आरो सहायनो हाबावलिया, आङो बिसोरखौ फोजोबस्रांनोसै। बिनि थाखायनो बिसोरखौ आंनि खौरांखौ नोङो खोन्थाहैदो। जुदि बे खौरांखौ खोन्थासेयावबो बिसोरो खोनासङाब्ला आङो बिसोरखौ फोजोबसिगोन। बे खोथाखौ जनानो फोरमायदों, जनाखौ लिंदों, जनाखौ थोनदों। आरो इसोरा बेबायदिनो उद्देश्य खालामदों दि जनानि दारैहाय बे निलुबिखौहाय बासायनो। नाथाय निलुबियाव थानाय जिनिखि मानसिफोर बे दुस्त मावनायनि जाउनाव दि इसोरा फोजोबस्रांनोसै आरो इसोरा दि बे मानसिफोरखौ अनो, बेखौ जनाया बुजिनो हायाखै, मोनदांनो हायाखै। इसोरनि जिनिखि गावजों माबा मोनसे मावनो थांखि सुजुदों बेखौ जनाया मोनदाङाखै। जायनि थाखाय जनाया दिनाय खालामदों। बियो मा खालामदों? बियो निलुबियाव थाङालासिनो बियो मा? टार्सिसाव बियो थांदों। जेब्ला बियो टार्सिसाव बियो थांदों, बे समावहाय इसोरनि इच्छाया बे नङामोन जनाखौ टार्सिसाव थिनहरनो, बेखौ निलुबियाव थिनहरनायनिसो थांखिमोन। मानोना इसोरा बेखौनो थांखि खालामदोंमोन जनानि दारैहाय बे मानसिफोरखौ बासायनो। बे उद्देश्यखौ मिथियैखाय जनाया मा खालामदों? गावनि इच्छा बादि, गावनि गोसो बादि बे गिनाय गोसोखौ लानानै टार्सिसाव जेब्ला बे खारलांदों, बे समाव बे टार्सिसाव सहैयाखै। बियो जेब्ला टार्सिसाव थांनो बियो टिकेट लाबाय आरो बियो नावाव गाखोबाय। जेब्ला बियो लैथो फारसे बियो थांबाय थादों, बे समावनो मा? लैथो गेजेराव गोबांथार
बार बारदों लैथोनि दोहौआ बुदों गोदोहां जादों बे समावहाय जेब्ला स्टि गेलेदों जनानि नामाव ओंखारदों जेब्ला जनानाव सोङो अब्ला जनाया गमामायै सिखार खालामनो गोनां जादों आं प्रभुनि मोखांनिफ्राय आं खारबोदों आङो दानि आं पाप मावदों इसोरा आंखौ बिदि जायगायावसो थांनो होदोंमोन खिन्थु आं मानियाखै बिनि थाखायनो नोंसोर नोंसिनि इसाबादि आंखौ खालामदों बे समाव जनाखौ मा खालामदों लैथोआव गारसननाय जादों जेब्ला लैथोआव गारसनजादों जनाया गोबां खस्थ' मोनदों मानोना बियो नानि उदै सिङाव थानो गोनां जादों जेब्ला बियो नानि उदै सिङाव थाबाय अब्ला बियो सिन्था खालामबाय बियो सानफिनबाय रिग्रेट जाबाय बियो गावखौनो मा एकदमबारे आं भुल खालामबाय होननानै बियो मोनदांबाय जेब्ला बियो मोनदांबाय अब्ला बियो 2 पदआव जोङो नायोब्ला नुनो मोनदों बियो मा इसोरनियाव आरज गाबदों जेब्ला बे इसोरनियाव आरज गाबदों इसोरा बिनि बिनायखौ खोनासंदों इसोरा बिनि बिनायखौ खोनासंदों आरो मा नानि उदैनिफ्राय जनाखौहाय बख'नानै 3 पदआवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनो बियो निनबियाव थांदों निनबियाव बारस'नो थाखायहाय बे नोगोरा गिदिरखाय सानथाम लायोमोन जेब्ला बियो सानसेनि लामा थाबायबाय बे लामा थाबायनायनि उनावहाय बियो मा इसोरनि बाथ्राखौ बियो हजरी खोन्थानो हमबाय जेब्ला खोन्थानो हमबाय अब्ला बयबो मानसिफ्रा खोनानानै गिख्रंदों आरो गिख्रंनानै उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम होननानै बुंदों उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम बस्था जुमनानैहाय हाथफ्ला खुन्थबनानैहाय खुद्रिनानै इसोरनियाव बिदों आरो फास्टिं थादों उपबास थादों जाया लोङा बिसोर थादों जेब्ला बिसोर जाया लोङा इसोरनियावहाय बिदिनो उपबास थानानैहाय इसोरनियाव बिदों इसोरा बिनि बिनायखौ बिसोरनि बिनायखौ खोनासंदों आरो मा निनबि नोगोरा बासायजादों जोङो समा जोब्बाय 7 मिनिट 7:15 जानाय लोगो लोगो जोबो दा जोब्बाय दा आं उद्देश्यखौल' आङो बुंनायसै आं माखासे लिरनानै लाबोबावदोंमोन आङो बुंजोबलिया उद्देश्यखौल' बुंनोसै इसोरनि जेनाखि उद्देश्य बे उद्देश्यआनो जाहैबाय जनानि दारै गिदिर नोगोरखौहाय बासायनो इसोरा गिदिर थांखिखौ जनाजों लोगोसे खालामदोंमोन नाथाय बे जेनाखि एसेबां गिदिर खामानि मावनो थांखि सुजुनाय बे सुजुनायखौ जनाया मोनदांनो हायाखैमोन इसोरा बे थांखिखौ जनानि दारैहाय बानायदों मावनो थांखि सुजुदों बेखौ जनाया मोनथियाखैमोन जायनि थाखाय इसोरनि मोखांनिफ्राय इसोरनि थोननायखौ इसोरनि लिंनायखौ नेवसिनानै बियो फार्स्टआवहाय मा थांदोंमोन बियो सेथियाव बियो निनबियाव थाङालासिनो टार्सिसआवसो बियो थांदोंमोन नैथि खेबाव जेब्ला बिखौ लिंफिनजानायखौ मोन्दों थोनजानायखौ मोन्दों मानिनानै जेब्ला थांदों जनानि दारैहाय गिदिर खामानि जादों निनबि नोगोरनि गासैबो मानसिफ्रा बे जनानि गेजेरजोंसो बासायजानायखौ मोन्दों आंनि अनजाग्रा फंबायफोर इसोरा नोंखौ लानानै गिदिर थांखि सुजुनानै दं बे थांखिखौ नोङो मिन्थिनाय नङा बुजिनो हानाय नङा जेब्ला नोङो इसोरनि लिंनायखौ खोनासंनाय नङा जेब्ला नों खोनासंनानै मावगोन इसोरा नोंनि दारै गिदिर खामानिखौ मावगोन जेरै जनाया सेथियाव बुजियाखैमोन नैथि खेबावसो बुजिदों दानो नोंसोर इसोरनि लिंनायखौ बुजिनानै मावोब्ला नोंनि गेजेरजों गिदिर खामानि मावजानाय इसोरा प्रार्थना